खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। गोदान दिल्लीनि बड' स्टाडिज सेन्टार गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा भवनाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि हायुङारि थाखोनि जर'खा सावरायलायनाय। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि गुबै थांखियानो जादों बर' हारिखौ मुलुगनि गेजेरावनो गेरेमसा हारि दानाय आरो मुलुगनि गेजेरावनो बर' हारिनि राव हारिमु थुनलाइखौ गोसारहोनानै सिनायथि होनाय। बे थांखिजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गोदान दिल्लीनि बड' स्टाडिज सेन्टाराव दिनै जर'खायै सावरायलायनाय हाबाफारि लायो। दिनैनि बे गोदान दिल्लीयाव हायुङारि थाखोनि सावरायलायनायावनो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां आबसुनि मावथि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो दिनैनि बे हाबाफारियाव जर'खायै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। आबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथांमोना दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै मा बाथ्रा थांखिना बुङो जों आबुङै मिथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा गोदान दिल्लीनि बे भारतनि जि राजथावनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभायाव थानाय बड' स्टाडि सेन्टाराव फिन खेबसेबाव थांनाय बोसोराव जेरैबायदि 10 नभेम्बरखौ जोङो गाजा गोमजायै खुंदोंमोन आरो बिनि उनाव बड' स्टाडि सेन्टारखौ गायसनदोंमोन आरो देग्लायबो दिनै बे 11 नभेम्बराव जोङो नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बर' रावखौ प्रम'सन खालामनायनि थाखाय जौगाहोनाय आरो फेहेरनायनि थाखाय मोनसे मेहेरगोनां आरो गिदिर हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दिल्ली इउनिभार्सिटिनि जोंनि माखासे प्रफेसर आरो प्रफेसर रमेश बरद्वाज महर्षि बाल्मिकि इउनिभार्सिटिनि जाय भाइस चेन्सेलर बिथांखौ लिंदों। लोगोसे आसामनिफ्राय गोबां जोंनि प्रिन्सिपाल कलेज आरो इउनिभार्सिटिनि प्रफेसर बिथांमोन दङ। लोगोसेयैनो जोंहा बेयाव प्राइमारि टिचार एस'सिएसन, बर' डिपार्टमेन्ट कलेज टिचार एस'सिएसन, बर' हारिमु आफाद, एबसु साहित्य सभा गासैबो बेयाव बाहागो लादों, ट्राइबेल संघनिफ्राय बाहागो लादों आरो मिजिं थिदों दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बर' रावखौ बिश्व दरबाराव लांनायनि बा मुलुग दरबाराव लांनायनि जिखिनि हाबाफारि दुलाराय बर'नि माहारियारि गौथुमफोरा बा जिखिनि रोंगौसा सुबुंफोर बिथांमोना मावबाय थादों बे थारैनो मोगथाङाव जाफुंगोन आरो दिनै 90 सेड्युलाव 2003आव बियो सोसनजाबाय। 2020नि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बियो आसामनि माने एस'सियेट लेंगुवेज हिसाबै दिनै गनायजाबाय आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभायाव गायसननाय बड' स्टाडि सेन्टारनि गेजेरजों जार्नेल दिहुननाय आरो माने एनुवेल जार्नेल बा क्वार्टार जार्नेल दिहुननाय, साबा फरायसानो स्कलारशिप होनायनि बेबायदि बेबस्था खालामनो हायो नामा? बर'खौ गुबुना सोलोंथों आरो बर' स्टुडेन्टआबो गुबुननि रावखौ सोलोंगोन, खारन रावनि गेजेरजों अनलायनाय, गोरोबलायनाय आरो बुजिलायनाय बे आन्डारस्टेन्डिंआ बारायो आरो बर' रावखौ बिश्वनि मानसिया मिथिदों। जेरैबायदि बर' स्पिकारनि संख्या दिनै 25 लाख बा 30 लाख जानो हायो, नाथाय बेखौ जोङो एक्सपान्ड खालामनांगोन। असमिया लेंगुवेजनि राव रायलायग्रानि सुबुङा दिनै बिश्व दरबाराव गोबां दङ। माराठी लेंगुवेज, बेंगलि लेंगुवेज बा इंराजिखौ दिनै बिश्वनि मानसिफ्रा बयबो मिथियो बा बेखौ सोलोंगासिनो दङ। बे मोनसे पावारफुल लेंगुवेज। दा बेखायनो जोंनि रिजनेल लेंगुवेजब्लाबो बेखौ बिश्व लेभेलाव जों लांनानै बयबो मिथिहोनांगोन, फोरोंनांगोन आरो बेखायनो ट्रान्सलेसननि गेजेरजों बर' रावखौ गोसारहोनाय बा गुबुन गुबुन जिखिनि हाबाफारि दङ बिनि गेजेरजों बर' रावखौ गोसारहोनाय बे जोंनि मोनसे गुबै उद्देश्य आरो दिनै जों गोबां मानसिनि साजेसन जोङो एडभाइस मोनदों आरो बेखौ मोनसे रड मेप खालामनानै उननि समाव बर' राव थुनलाइनि थाखाय बर' थुनलाइ आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाया मैखोमै बड' स्टाडि सेन्टारनि गेजेरजों हाबा मावलांगोन आरो एबसुआ बेयाव हदाय सानफ्रोमबो जोङो जेब्लायबो मदद होलांनानै जोङो बेखौ जाफुंसार होनायाव माने मोगथां महर होनानै दिनै जों फोरमायबाय। गोजोन्थों। दुलाराय फरायसा आफादनि दैदेननायाव गान्धी हिन्दुस्तान साहित्य सभानि बे लांगोनायाव आरो न' सिङाव बे बर' रावखौ जोङो बोरैहाय नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बोरैहाय जोङो फोसावनो हानो एबा बेसिम लांनो हानो, बे बाथ्राखौ लानानै जोङो मोनसे सावरायमेल खालामदों आरो बेयाव बुंनो थाङोब्ला जोंनि गोनां मानसिफ्रा बेयाव लोगो लाफैदों।
जेरै संस्कृत इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर डक्टर रमेश बरदास आरो बे हिन्दुस्तानी बे थुनलाइ संस्थाननिनो जाय दैदेनगिरि जेरावनाखि बड' स्टाडिखौ जोङो जागायजेननो नागिरदों बिथाङाबो बहाय दंफैयो। बेल' नङा दिल्ली इउनिभार्सिटिनि MIL डिपार्टमेन्टनि जायनाखि फोरोंगिरि डक्टर मिताली बर्मन बेबादिनो जोंनि बिटिआरनिफ्राय जेसेबां बा आसामनिफ्राय जेसेबां जोंनि आफादफोर दङ आफादनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बयबो नुजाफैदों। मुस्लिम इउनिभार्सिटिनि सासे गेदेमा पन्डिताबा जोंजों बाहागो लाफैदों। गोबां रोखोमैनो बेवहाय सावरायनायाव बिनि राहा लामाखौबो बिथांमोनहा दिन्थिनानै होदों। जोङो बेवहाय जों दासिम जेसेबां दावगानायनि हाबाफारि लादोंमोन बे लानाया बुंनो थाङोबा जोङो इमसनेल स्टेजावनो दंमोन। जोङो एफा गोबाव इमसनेल स्टेजजों लाबोनानै जेसेबांखिनि थाखोआव जोङो दावगाबोनो हाबाय दा आरो जोङो दिनैनि दिनाव बे डिजिटालनि दिनाव जों बेबादि थाबाय थानो नाङा। जोंनि हाबाफारिखौ जौगा आरो बेनिफ्राय स्थापना खालामनो थाखाय जोङो बयनिबो बोसोन लानानै बयनिबो हेफाजाब लानानै आरोबाव ओमफ्राय इनफ्रास्ट्राक्चारनि गेजेरजों बर' रावखौ बोरैहाय जों फोजौलांनो बे बाथ्राखौनो मोजाङैनो सावरायगासिनो दङ। आरो बियो बयबो मिथियोबा बयबो गोजोनै खुसि जागोन। बे हाबाफारिखौ जोङो मोनसे थांखि लानोबो दिनै ओंखारदों।